खुलुमनाय जासिबाय। फैगौ थामहिनबा गाबोन 10 आरो 11 डिसेम्बर 2024 इं अक्ट'खालि जा खुंग्रिं ओनसोलाव थानाय जोंहा मोनद' आफाद फारियै खुंग्रिं गुदि बर' थुनलाइ आफाद बिनिनो जोंहा 20थि बोसोरसालिया जथुम्मा, खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद बिनिनो जोंहा 18थि बोसोरसालिया जथुम्मा आरो जोंहा खुंग्रिं प्राइमारि ट्राइबेल संघ बिनिनो जोंहा खुंगा 8थि 3 बोसोरसालिया जथुम्मा, खुंग्रिं दखरा बर' समाज बिनिनो जोंहा खुंगा 6थि 3 बोसोरसालिया जथुम्मा, खुंग्रिं जौगाखां आफाद बिनिनो जोंहा खुंगा 5थि 3 बोसोरसालिया जथुम्मा आरो खुंग्रिं हिमालय हारिमु आफाद बिनिनो खुंगा 2 बोसोरसालिया जथुम्मा। बे बोसोरसालिया जथुम्मानि जे हाबाफारिया जोंहा दा सोलिगासिनो दं। दा बे हाबाफारि सोलिनायखौ लानानै जोङो मोनसे खुंफुं आफादनिफ्राय जोङो खौरां मेल जों मोनसे लानो थांदों आरो बे हाबाफारियावनो जोंहा बाहागो लानो हानाय जोंनि खुंग्रिं गुदि बर' थुनलाइ आफादनि जोंहा आफादगिरि जोंहा मिसर बसुमतारी बिथां, गाहाय नेहाथारि जोंहा दीपक महिलारी बिथां, जोंनि खुंग्रिं दालाइसा एबसुनि जोंहा आफादगिरि जोंहा देरहासार बसुमतारी बिथां, खुंग्रिं आफादनिनो जोंहा गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफोर आरो जोंहा खुंग्रिं दखरा बर' समाजनि आफादगिरि जोंहा बिसुरा नार्जारी बिथां, खुंग्रिं जौगाखां आफादनि जोंहा आफादगिरि जोंहा लकेन्द्र नार्जारी बिथां, खुंग्रिं हिमालय हारिमु आफादनि जा आफादगिरि जा परबिन बसुमतारी बिथां आरो जोंनि खुंफुं आफादनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय जोंनि दैदेनगिरिफोर बाहाय जोङो ज' जानो हादों। जोङो बेखौनो फोरमायनो लुबैदों जे जोंहा खुंग्रिं ओनसोलाव दिनैसिमाव बेबादि 6था आफादजों खनसेयैनो बेबादि जथुम्मा खुंनायखौ जोङो खालामफेरनो हायाखैमोन। बेयो जोंनि थाखाय खोब गोजोनथावना बाथ्रा आरो जोंनि थाखाय मोनसे जारिमिनारि जानानै थागोन जों बेखौ मिजिं खालामो। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो लुबैदों जे जोंहा गाबोननि जे हाबाफारि बे हाबाफारियाव जोंहा माखासे जोङो बाहाय थिखानाय हाबाफारि बायदियै जोंहा बाहाय माखासे बेखेवनाय हाबाफारि लादों। दा बे बेखेवनाय हाबाफारियाव जोंहा रुंसारि बास्राम बसुमतारी गाहाय हाबग्रा लामा बेखौ जोङो गाबोन फुंनि गेजेराव जों बेखेवगोन आरो बिनि उनावहाय जोंहा जों बेखेवनाय सिगांदों जोंहा रुंसारि माइन' कुमार बसुमतारी थान्दै नब्लां बेखौ जोङो गाबोन बेखेवगोन आरो जोंहा बाहाय बेखेवनो जोङो सिगांगोन रुंसारि माइन' कुमार बसुमतारी थान्दै नब्लां जों बेखौ गाबोन बेखेवगोन। बेजों लोगोसे जोंहा रुंसारि बिश्वनाथ बसुमतारी गाहाय सानेसालि जों बेखौ गाबोन बेखेवगोन आरो जोङो बाहाय आरोबाव जों बेखेवबावनो सिगांदों जा रुंसारि रमन कुमार बसुमतारी जामुंसालि बे जामुंसालिखौ जोङो गाबोन फुंनि गेजेराव जों बेखेवगोन आरो जोंहा गाबोन हाबाफारि बायदियै जोंहा बाहाय 7थि जोंहा थान्दै मेल दङ। दा बाहाय खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खुंग्रिं हिमालयान हारिमु आफाद बे मोननै आफादा जोंहा मोनसे थान्दै मेल जुथुमनाय बे हाबाफारिखौ जोङो लादों आरो जोंहा बिनि उनावहाय जोङो खुंग्रिं दालाइसा एबसु आरो खुंग्रिं हिमालय हारिमु आफाद बे आफादनि जोंहा थान्दै मेल जागोन बेखौबो जोङो गाबोनहाय जोङो खालामनो सिगांदों आरो जोंहा 5 रिंगायाव जोङो गोजोन आरो खौसेथिनि थाखाय आलारि बाथि सावनाय बे हाबाफारिखौ जों गाबोन खालामगोन आरो जोंहा मोनाबिलि 6 रिंगायाव आरो थान्दै मेल जथुम बे हाबाफारि जा दंबावो खुंग्रिं गुदि बर' थुनलाइ आफाद आरो खुंग्रिं जौगाखां आफाद बे थान्दै मेलखौबो जोङो गामिनि गेजेराव खालामगोन। थामहिनबा जोङो 10 डिसेम्बर 2024 इं अक्ट'खालि जों बेखौ खालामनो सिगांदों आरो बिनि अखानायै थामहिनबा जोंहा 11 डिसेम्बर 2024 इं अक्ट'खालि जोंहा फुंबिलि समावहाय जा मोनद' आफादनि जा फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों आरो बेजों लोगोसे जोंहा जोंनि गेदेमा मुंख्लंफोरनो जे जोंहा बिबार बावनाय बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों आरो लोगोसे जोंहा फुंबिलि 9:30 रिंगायाव जोङो खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय बे हाबाफारिखौ जों लानाय जादों आरो बेलासे 12 रिंगा बे 12 रिंगायाव जोङो मोनसे गेवलां मेल लानाय जादों आरो बे गेवलां मेलाव जोङो खुंफुं आफादनिफ्राय मोनसे बिसुम्बि जोङो बाहाय दिहुननाय जादों खौसेथिनि रेगा बे बिसुम्बिखौ जोङो बेखेवगोन आरो बे हाबाफारियाव गेवलां मेलाव जोंहा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन जोंहा बर' थुनलाइ आफादनि जा नेहाथारि मानगोनां गेदेमा सहेन्द्र नाथ बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैगोन
आरो जोंहा जर'खा आलासि महरै बाहागो लाफैगोन जोंनि चिरां जिल्ला एबसुनि जोंहा आफादगिरि मुस्रि दिलीप कुमार बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैगोन आरो जोंनि नैबे गेवलां मेलावनो जोंहा थांखि जानाय बुंथिगिरि महरै जोङो बाहाय लेंहरदों जोंनिनो 1 नं क'क्राझार ST लकसभानि जोंहा MP मानाव गेदेर जयन्त बसुमतारी बिथाङाबो निसय बाहागो लाफैगोन आरो बेजों लोगोसे जोंनि 31 नं सिलु समस्टिनि जोंहा MLA मानाव गेदेर निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन आरो जोंहा गोबां आलासि जोङो बिथांमोनखौ लेंहरनाय जादों बिथांमोना निसय गाबोननि जानो गोनां आरो फैगौ 10 डिसेम्बराव जानो गोनां बे हाबाफारियाव बिथांमोना निसय बाहागो लाफैगोन आरो जोंखौ मदद खालामगोन जों बेखौ मिजिं खालामो लोगोसेयैनो 11 डिसेम्बर खालि जोंहा हारिमु मोनाबिलि दङ बे हारिमु मोनाबिलिखौबो जोंहा सासे बाहाय बेखेवगिरि महरै जों लादों जोंनि दा बावैसो गोदानै जोंहा मावफुं सोद्रोमा सायख'जानाय मानाव गेदेर जा सायखं बसुमतारी बिथाङा बे मोनाबिलि हारिमुखौ बिथाङा निसय बेखेवफैगोन आरो जों आसा खालामो जोंनि ओनसोलाव थानाय गोबां सानसुमै मेलेमजिबिफोर जोंनि रायजो राजाफोर फरायसा फंबाय बिनानावमोन बिथांमोना निसय जोंनि हाबाफारियाव मैखोमै बाहागो लाफैगोन आरो जों बेखौनो आसा खालामगोन जाहाथे जोंनि गेदेमा बिथांमोना जिखिनि बाथ्रा जोंनो फोसावलांगोन जोंनो फोरमायलांगोन जोंनो बोसोन होलांगोन बे बोसोनफोरखौ लानानै जों निसय फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलखौ लुखांनाय दाफामनाय फोजौनाय फेहेरनाय फुवारनाय बे बाथ्राफोरखौ निसय आं बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों आं बेखौनो खावलायनो बा फोसावनो लुबैदों दि जाहाथे जोंनि बे साननैनि जे हाबाफारि बे हाबाफारियाव जाहाथे साफ्रोमबो जोंनि रायजो राजाफ्रा जोंखौ मदद आरो हेफाजाब होफैगोन आरो जोंनि 11 डिसेम्बर 2024 अक्ट'खालि जे जानो गोनां जे गेवलां मेल बे गेवलां मेलाव जाहाथे जोंनि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जाहाथे लैहोर फैनानै जोंनि जानो गोनां हाबाफारिखौ मेहेरगोनाङै जोंखौ मदद हेफाजाब खालामफैगोन आं बेखौ मिजिं खालामो बे बोसोनफोरखौ लानानै जों निसय फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलखौ लुखांनाय दाफामनाय फोजौनाय फेहेरनाय फुवारनाय बे बाथ्राफोरखौ निसय जोङो गोथौ आरो गुवारै जोङो मिथिलायनो हागोन आरो जोङो निसय बिनि गेजेरजों जों फैबाय थानाय समाव जोंनि खुंग्रिं ओनसोलखौ जोङो साबसिन गोजौसिन आरो गेदेरसिन जोङो निसय दानो हागोन आं बेखौ मिजिं खालामो